ইউনিভার্সিটি লেখা থাকা এখানে কথা বলবো ताकलाइनो नेशनल एजुकेशन पॉलिसी नि बागै त्रिपुरानि लाइबमाव पुइलांना जे एमए मास्टर डिग्री जे ककबरक ओ ककबरकनि मास्टर डिग्री रनास कां जे एंट्रांस रो थाने आसुक जोंगाल लुकजाखा जों साइमानो 7 जुन ओ एग्जाम तंमाने फियाकबा गोबांमा रोंसुरोंनाय रक सिनि आमानि ककबरक ककनि बागै बर परिना बागै गुबुन हास्तेको बरक प्लेन एबा खबा रेलवे थांना बागै टिकेट रक तानबायखा फियाकबा जरानि बिसिं बरनि एग्जाम मावरिया ओंके आबनो नगुइ जों टीएसयू सेंट्रल कमिटि नंगौ त्रिपुरा यूनिवर्सिटी नि वाइस चांसलर बाय जों गोबांमा बिनि थाने जरा सानखा फियाकबा बोसोनो जरा रिया मालायना बागै थानो दा फाइनाली जों बनो प्रेसाराइज खालामनानै परे 28 तारिखा जों कायसा बरकबाय मालायनानि बागै जों जरा रिखा जों ओ मालायफ्रो जों बनो सारायखनो साका जे दुइटा डिमांड जे तामनि बागै सिनि कायसा त्रिपुरा हास्तिनि जे ककबरक मानि कक ओ ककबरक ककना तामनि बागै नरक एंट्रेंस एग्जामिनेशन नन्ना नां फर्स्ट सेकेंड अंका जिनि त्रिपुरा को गोबां माबाहाय बिकरा खांग्रा रायरक दङ परिनाय दं सोलोंनाय रक बर बाहायके कलकाता गुवाहाटीयाव थाङै गोबां रां खिबिगै बाहायके बर एंट्रेंस एग्जाम रैबानाय आबहाय ओ एंट्रेंस एग्जाम रुइमिया रांनि जोंजाल कसायबो गोबां मास रायरक किन्तु ककबरक सब्जेक्ट नाया आबहायबो किन्तु थांनाय बिसिरो जों नुखा आबनि बाय जों बिनि थाने दुइटा डिमांड तक माने जे जेखेफानो ककबरक एंट्रेंस नरक मानानाय एमएनए बिसिंति ताई त्रिपुरानि स्टेट लैंग्वेज जेहेतु ककबरक ओ ककबरकनि एग्जाम जाते त्रिपुरानो अंथ ओ दुइटा बेसिकली जों डिमांड बिनि थाने सबमिट खालामनानै बा बिनि थाने जों कय माने तो जों ब तो साका नायनाय किन्तु जों साका जति नरक डिमांड नाया हंके जों कतर चबा नखरनाय तो जों बेलायखनो थैंकफुल त्रिपुरा यूनिवर्सिटीनि बिसिनो जे बसिनि ककनो नारखा जों खानाखा मियानिसिमि ककबरक ते होइसा एग्जाम अंना बागै एडमिट दिखाजाखा खाना ओ ककबरकनि एग्जाम अंनाय आर जे सिनि जे डिमांड तक माने जे त्रिपुरा हास्ते होनो ओ जाते ककबरकनि एंट्रेंस अंथक ओ थाइबो त्रिपुरा हास्ते होनो अंनाय सो आबो सिनि बागै बेलायनो कायसा काहाम हुनि मानो सो सिनि जे रोंसुरोंनाय रक ताकलाय बिसियते होइसा ककबरक एग्जाम मारै याहनि वाना जागै तंग माने नरक एग्जाम काहाम के रेडी सिनि टीएसयू सेंट्रल कमिटिनि तरफ থেকে ताने व्यक्तिगत तरफ থেকে नरक जतन ऑल द बेस्ट काहाम के ककबरक एग्जाम रुमानि यागलो प्रिपारेशन नागै एंट्रेंस पास होगै नरक ककबरक रोंसुरोंनानि ताइबो कुचुगो याप्रिशिएट हनिनो नरक न कबगै आने को कारण मा थाक्सिने हामबाय।